खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बड'सा आद्रासार इउटिउब चेनेल जानानै बरायनो लाबाय। दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो नागिरदों दैजिं फेस्टिभेलजों लोब्बा लाखिनानै बानायनाय नैबे बर'नि आंगो गामि बेनो जाहैबाय दैमुगुरि। बे दैनि गासै नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो आं लादों। बे बर'नि आंगो गामि बेवहाय बर'नि नैबे फारफ्रोम बिथिंनिफ्रायबो बर' न'खरा माबायदि जायो, बर' न'खराव मा मा दङ आरो बर'आ माबे माबेजों लोब्बा लाखिनानै मोनसे न'खरखौ सालायो बिनि गासै नुथायफोरखौबो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। बोथोरा जोबोद दिनै अखा हानायनि जुनै जोबोद खुवा, सुबुंफोराबो एसे खम जादों। नैबे 27निफ्राय जागायनानै दिनै फैयै फैयै 3 जानुवारि अर्थात दिनैसिम 8 दिन जाबाय नैबे दैजिं फेस्टिभेल जाबाय थानाया। थ' नोंथांमोननो आङो नैबे बर'नि न'खर बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। दा बर'नि न'खराव मा मा थायो बेखौ नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो। थ' बारा गोबाव खालामला नोंथांमोननो आङो बेखौ दिन्थिनोसै। नैबे समाव आङो बर'नि न'खराव दैखरजों माने दै खावदों। नैबे समाव नैबे बर'नि आंगो गामि दैमुगुरि गामि ना बेवहाय दंफैयो। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे एम्फौ लाथा आरो बेवहायनो आदा दङ। बिथांजों एसे रायज्लायनो नागिरदों। थ' नोंथाङा बेखौ बेनि सोमोन्दै एसे बुंलाय नैबे बर'नि न'खरनि सोमोन्दै। जोंनि बर'नि गामियाव माने बे इन्दि एम्फौखौ फिसिनानै गोदोनिफ्रायनो सोलिबोयो। दा बे एम्फौआ जेब्लानाखि दा जायै जायै दा मोननोसै, बिमा जाबाय। दा बे मोनबा फिथोब थोबगोन, नैबेबायदि फिथोब थोबगोन, बेबायदि फिथोब जागोन। दा बे फिथोब जायोबा बिनि फिसाखौ माबाखौ बे फिथोब सिंनि एम्फौखौ जों देख'नानै जायो। आरो बिनि उनाव नैबे थावख्रिजों माने बेखौ इन्दि खुन्दुं बेजों इन्दिजों लुयै लुयै खुन्दुं दिहुनगोन। बे खुन्दुं दिहुननायनिफ्रायनो जों इन्दि जिखौ दायो आरो। औ, जोंनि बर'फ्रा इन्दिनिफ्राय ओरैनोथ' मिथियो नङा होमबा? इन्दि सादर माने जोमग्रा इन्दि बे उल जिनि इन्दि जिया गुदुं जायो जे, दा बे जिखौ दिहुनो आरो बेनिफ्रायनो नामजादा बिनि दिरुङा जिया माने बिराद दाम गोसा बियो। बिनि इन्दि जिया बैलाव नै बैयो बेनो आरो बे जिखौनो दिहुनो बेनिफ्राय। दा बे एम्फौनिनो बे उलजोंनो बे थावख्रिजोंनो फिदिङै माने खुन्दुं बर'नो आरो गोदोनिफ्राय। दा जोंनि बर'फ्रा बेजोंनो खुन्दुं दिहुननानै माने इन्दि जिखौ दायोमोन आरो। दा बेनो बे एम्फौनिफ्राय दिहुननाय माबाया। ओमफ्राय बेखौ माबायोब्ला मा होनो जोमोब्ला एसे बेमार खारो। औ, खारो, बेमार आजार खारो, एनारजिफ्रा एसे खम खारो, माने मोदोमनि जाहाथे माने बे बिगुरनि बेरामफ्रा माने खम जायो आरो बे इन्दि जिजों। दा बिगुरनि बेराम माबानायफ्रा।
नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे बर'नि गामि दैमुगुरि गामि बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय जे नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय नैबे सेन जेखाइ खबाइ आरो बर'नि खायसे बिराद माने नैबे गोमालांनो हमनाय खायसे बर'नि नैबे हारिमुजों रिलेटेड जानाय खायसे आइजेंफोरखौ बेवहाय जोथोनै दोनदों थ' बर'नि खायसे गोमालांनो गोबां बुस्थुआनो गोमालांनो हमबाय जायखौ नैबे समाव डिजिटेलाइज बायदियै बेखौ खोब मोजाङै जोथोनै बे जायगायाव दिन्थिदों जे बर'फोरा माबायदि बिथिंजों नैबे संसार जायो आरो बर'नि न'खरा माबायदि जायो बेखौ बिथांमोना दिन्थिदों आं बिथांमोनखौ सेलुट होदों जे बिथांमोना बेबायदि जे गोसोखां होफिनदों गासैखौबो जे गोदोनि समाव माबायदि बर'फोरा नैबे रायजो जायोमोन बेखौ बिथांमोना दिन्थिदों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो माबाफोर सोंनो दङब्ला कमेन्ट्स खालाम आरो लोगोसेनो भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय